खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 सेप्तेम्बर 2023 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो दिनै बांनो हागौ बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ समाजाव लोगो लेवानि आंखाल जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो गोसो गुदुं जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन आरो गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो जेंनाखौनो दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोरनांगोन गोसोनि बोलोआबो लोरबांबो जानो हागौ न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै मान मोननो हागोन न'खराव अनलायनाया बांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोजोननि आंखाल जानोबो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ न'खराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ दिनै थार लोगोनि आंखाल जानो हागौ गोसोखौ जोबोर उसुखुथुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।